ओरैजों लामाजोंहाय ओरैजाय लामायानो गाज्रिथारलै बे जराव ओंखायनो थाङा लामाखौ जाजानो लुगैना लुगैया नोंसोरो लुगैयोना जायाखैसो नङा होमबा लामाखौ होमबा जाजानो लुगैयो मोजां जायोब्ला लामा जाबा गारिफ्रा खस्थ' मोनोना बेनिखायनो थाङा आरोखि नोंसोरो ना नुबाय दा नंखाय आं बिसिम फैनाय लोगो लोगो थम थम गंबेसे बारलांखो दहाय आं न'निफ्राय थाबायबोनायाव माने बेसेबां गोजान थाबायबोबाय ना साइकेल फैयो ना बाइक फैयो आङो दिनै न'निफ्राय मोनसे आं नोंथांमोननो मोनसे दिन्थिलांनो आङो दायो न'निफ्राय रेडि जाबाय ओंखारबाय आङो न'निफ्राय बिराद गोजान थाबायलांगोन आङो थाबायनानै माने मा जाबाय मिथिगौ ना नैबे जोंनि लामा ना बे जोंनि लामा ओमफ्राय नैबे जाहैबाय आंनि न'नि लामा मिथिबाय दा आं माने दिन्थिलांनो नागिरदों मोनसे समावहाय माने जोंनाव नैबे लामाजोंहाय ओरैबायदि थांलाय फैलाय गारि बा थम थम बिराद थांलाय फैलाय खालामोमोन ओमफ्राय दायो मा जाहैबाय मानि थाखाय थांला आरो मानि थाखाय थांलाय फैलाय खालामला आं बेखौ लास्टआव दिन्थिगोन नोंथांमोना जों थांबाय थाबानो जाबाय ना मानसिया साननो हागौ बे लामाजोंहाय मानो फैला ना बे लामाजों मानसियानो थाबायला नामा होनना साननो हागौ नङा होमबा खिन्थु बेबायदि नङा लोगोफोर आं दायो थांगोरनि न'निफ्राय नै लामाखौ आं थांनोसै ना नै आङो जास्ट मोनफैखाबाय लामायावनो आरो बे आंनि लांगोना ओमफ्राय ओरैजाय नुदोंना आंनि उनावहाय बे लामा आं ओरै थांगोन नैबे लामाजों सिद्दा ओरैजाय ओरैजाय ना बेनिफ्राय दङ खमसे खम 1 किल'मिटार गोजान मेन लामाखौ मोननो नैजायबो लामा दं दा बे लामाजोंहाय आङो ओरैजाय थाङो खिन्थु आङो दायो ओरैजाय थांला मानि थाखाय थांला आं बेखौ दायो दिन्थिगोन बैयाव लामासिम थांनानै बेसे गोजानसिम आं थांनानै मोनहैगोन आरो गंबेसे आं लामायाव गारि लोगो मोनगोन बा थम थम लोगो मोनगोन आरो थम थम लोगो मोना मानि थाखाय बेजों फैला थम थमा आरो गारिया बेजों मानि थाखाय फैला नङा होमबा थेवबो जायखिजाया जों थांग्रोसै थाबायलांग्रोसै ओरैजायनि आं जायखिजाया गंबेसे लामा गारि मोनो बा आंखौ गंबेसे बारलाङो आं नावथाय गाखोआनो आङो थाबायलांबाय थागोन ओमफ्राय माने गंबेसे आंजोंहाय गारिया गंबेसे गारिया आंखौ बारलांगोन आं नोंथांमोननो दिन्थिलांबाय थानोसै ना 1 किल'मिटार गोजान आं थाबायनोसै दायो नोंथांमोना आंजों थांबाय थादो दै ओमफ्राय जेला माने आङो गारिखौ लोगो मोनगोन बा थम थमानो जा बा साइकेलानो जा बा माबा मा होनो बेखौहाय बाइकआनो जा लोगो मोनबानो आङो नोंथांमोन आं लोगो मोनबाय होननानै दिन्थिगोन माने उनावहाय बिसोर माखासे थाबायबोदों सानै थाबायबोदों बिसोर सानै बिसोर दिनैहाय मा जाहैबाय दिनै आरो मंगलबारबो मंगलबारावथ' माने थांलाय फैलाय मानसि देर जायो नङा होमबा थेवब्लाबो माने मानि थाखाय थम थम फैयाखै बा मानि थाखाय गारि फैया बेखौ आं लास्टआव दिन्थिनोसै बिसोर सानैयाबो थाबायनानै मोनफैगोन ना मोनफैया जेब्लासिम मेन लामासिम जोंनि जेनेबा बेयाव राजगर आलि दं मोनसे बे लामासिम आरो नङा होमबा नोंथांमोना भिडिअखौ थांफायबाय थादो अब्लासो मिथिगोन नङा होमबा दायो आं जायखिया थांग्रोनायखौ लाथ'ला माबा भिडिअ गोलाव जागोन नालाय गंबेसे गारि मोनो आं बेखौसो दिन्थिनो नागिरदों आरो गंबेसे थम थम लोगो मोनगोन आरो माखासे साबेसे मानसि दिनै थाबायनानै हाथाय जानो थांगोन आं बेखौ दिन्थिगोन आरोखि एबार नायना लादो थम थमखौथ' बा गारि गंसेबो लोगो मोनदिया मानि थाखाय फैया होमबा नै बेफोरो मा बुस्थु बेफोरो मा बुस्थु बेयो बेबायदि थाखायनो बेजोंहाय थम थमा फैया मिथिबाय दा बेयाव माने थम थम फैनाय माने नांथानाय नुबाय दा नै आंनि गारिया बेयावनो नांथादोंमोन बेयाव नङा नैबेयाव नांथादोंमोन नैबेयाव दाख्लै आरो आं जेला आंनि गारि नांथानाय आं मोनसे भिडिअ होदोंमोन ना नैबेयाव नांथादोंमोन आं नांथानाय लोगो लोगो हा गारनो होबाय आंनि पार्सनेलि फेर ना थांनाय बोसोर बै बोसोरावबो आङो बेयाव माखासे हाब्रु जाबाय थायो आं खिन्थियाखै ओरैजाय माखासे हाब्रुबो गारबोबाय बेयावबो आं माखासे अन्थाइ गारना होदोंमोन आं दायो फैयै मोनफैबाय नै मेन लामाखौहाय नुबाय दा मेंगुलायबाय आं थाबायनानै सान्दुंबो जाबायदि गोसाखा फैयै आङो दायो जोंनिफ्राय 1 किल'मिटार जाद्रायाबाबो 1 किल'मिटार खाथियाव आरो फैयै आङो खाथियाव मोनफैबाय ओमफ्राय मा जाहैबाय गंसेबो गारि गैया बाइकबो गैया साइकेलबो गैया मिथिबायना मानि थाखाय फैया होनना बुंबा आं दायो बुंसै मिथिबायना नैबे बेजों फैनाय लोगो लोगो मा जाहैबाय नै साइकेल फैबायानो दा आदसा ओरै थांगोन नोलोबारिया मिथिबाय दा आं दायो ओरै थांसिगोन आरो ओइयाव आं ओरैनो थांगोन बेरायनो ओमफ्राय ओरै थांसिगोन नोलोबारि हाथाया आंनिबो दायो दिन्थिलांसै नोंथांमोननो मानो फैया होनना बुंबा मिथिबाय दा बेजोंहाय माने लामाया गाज्रि जाबाय बै आं दहाय जे थादोंमोन ना फार्स्ट आङो लांगोनायाव थानानै जे भिडिअ बानायदोंमोन बे जरावहाय माने आंनि लांगोनाखौ बारनानै मोनसे ओरैबायदि गाज्रि जाबाय बेखौ बुंजाला माने गारि गंसे थांनो हाया जोंनि फिसा फिसौ गारिफ्राथ' थांनो हाया माने थम थमाबो थांनो हाया खिन्थु साइकेलफ्रा थांनो हायो आरो ओमफ्राय मा जाहैबाय बेलेग गारिफ्राथ' थांनो हाखायाखा बेबायदि जादों माने ओंखायनो माने बे लामाजोंहाय थांला
बे साइडनि मानसिफ्रा जुदि फैयोब्लाबो ओरै थाबायबोनांगोन हयथ'बा ओरै साइडजोंहाय माने एलपि स्कुल सेरजोंहाय फाखा लामा दङ बेजोंसो ओरै साइड थाङो माने थमा ओंखायनो आङो नैबेखौ खावलायदों आरोना बेवहाय जोंनाव माने जेजेम स्किम मोनसे फैदोंमोन ना दै लांग्रा दै होनाय जेजेमनि बेयाव माने दै पाइपखौ जेला होदोंमोन दै पाइप होनाय लोगो लोगो माने बिसोरो जिसिबिजों ओरै जावदों आरोखि फिसा माबा आरोना पकेट मा होनो बेखौहाय ओरै हायखंग्राया बेजों जावनानै इसोर माने पाइपखौ होदों जाहैबाय ओमफ्राय बेजों जावनायावनो मा जाहैबाय माने लामाया एसे दुरबल जालांबाय आरोखि माने साइडआव ओरैजाय जिं जिङावसो जावदों नालाय ओंखायनो माने बेजों माने हाखौबो मोजां खोनाय जादिया मानाय जादिया लामाया बिदिनो गाज्रि जाबाय आरो गिदिर थांलाय फैलाय ट्रेक्टरफ्रा हा रोगालाय बायदिसिना रोगालाय खालामनानैनो लामाया गाज्रि जालांबाय आरोखि ओंखायनो दायो मा जाहैबाय लामाया अलरेडि गाज्रि जाथारबाय माने दैज्लाङावथ' नों थांजाखाया माने थांजाखाथारानो एजाम नुबाय दा आं दसे मोनफैनाय लोगो लोगो थमा खावब्ला नुवाखैना जोंनि लामाजों मा थाङा नोंसोरो हा जोंनि लामाजों मा थाङा नोंसोरो जोंनि लामाजों मा थाङा थाङा जाहैबायनो र'जे थाबायबोदों ना बिसोर एसे सोंनि बेसे गोजान मोनफैखोथाय बिसोर आंनि उनाव फैनाया ओइ थाबायबोगासिनो दंथारो आं बिसोरखौ एसे नेथ'नोसै बे दा नोंथांमोननो बे जाहैबाय लामाया जोंना खिन्थु मालायनि जुगाव जागोन बेखौथ' मिथिला आङो ओंखायनो आङो दिन्थिबाय सोरबाफ्रा जुदि फैयोब्ला मथ'थे ओरै थांगोन बे ससे बै सिमावनो थमथमखौ दोननानै थाबायहोसिगोन आरोखि ओमफ्राय थांबा ओरै गिदिंना थांजायो आरोखि ओरै गिदिंना थांनानैसो नों मोनहैगोन आरो गामियावहाय बेबायदि खिन्थु जोंनि लामाजोंहाय टटेलि थांलाय फैलायखौ बन्द' खालामबायानो होनजासै माब्लाबाल' इमारजेन्सियाव थांसै जेब्ला माने सान्दुं गोसा दुंगोन जेब्ला माने हाब्रुफ्रा रानगोन अब्लासो माने थांलाय फैलाय खालामगोन आरो जेब्लाथ' दा दहाय फुङाव अखा हादों नालाय निस्सय माने बिथांमोना बेजों फैला आरोखि मानो होनना बुङोबा माने हाब्रुखौ जादों होननानै मिथिखाबाय बिथांमोना बेनिखायनो बेजों फैला आरोखि माथो थाबायबायसो ओरैजायलाय थम फैला बेजोंहाय दाना थम फैला फैला खम जाबाय खोमा अब्लाबो फैला ओइयाव लामाया गाज्रि जानायखाय थाबायथारनांबायसो नोंसोर ओरै थांबानो जायो बैजों गाखोबानो जायो गिदिर गिदिरथारना थमथमा ओरैसो थांलै दाना ओरै जायसो ओइयाव नेबाय दं खोमा सासेया नोंसोरखौ ओइयाव अनिला नेबाय दं मेंबाय न'सिम थाङोमोन ना दाना थांला औ नखाय नै बेयावसो माने थमथमखौ गाखोनांगौ जाहैबाय आरो बिथांमोनहा औ अनिल भाई ओइ जोंनि लामाखै मानो थांलालै नोंसोरो हा माबोरै गाज्रि जाखो जोंनि लामायालाय नुदों दा लामाया माने गाज्रिनो बेलथायहां नुदों दा लामाया माने गाज्रिनो बेलथायहां जोंनिजोंहाय मा होनदों लामाया बेलथायहां जाला ओंखायनो थांला बिदि आरोना काहिनिया थिगासे गोजोननाय थाबाय आङो दिन्थिदोंमोन दा नुबायना ओरैजाय नै बे लामाजोंहाय नोङो कन्टिनिउ आरो थांलाय फैलाया खिन्थु जोंनि नैबे लामाजोंहाय जाहैबाय माने लामाया गाज्रिखाय थांलाय फैलाय खालामला जाहैबाय ओरैजाय बेनि थम फैबावबाय गंसेबाव नोंथांमोना साननानै लादो आरो नायना लादो बिराद गोबावनि उनाव दिनैसिम माने लामायाबो बानायनाय जायाखै मा खारनावबा जायाखै बेखौथ' मोजां मिथिला थेवब्लाबो दासिमहालागै लामाया जानांगौमोन आरोखि आंनि आन्दाजावबो आंनि नोजोराव खिन्थुबा मानि थाखाय थालांखो मानि थाखाय बेबायदि जाखो बेखौथ' आं मोजां मिथिला आं दिनैहाय नोंथांमोननो बेखौनो दिन्थिबाय सोरबाफ्रा बिनि सायाव माबाफोर बुङोब्ला कमेन्ट बक्सआव लिरनानै हरबानो जाबाय ना सोरबाया गाज्रि मोनो ना मोजां मोनो ना सोरबाया बिनि सायाव जुदि आइडियाफोर दंबा एसे दिन्थिहरदो आं बेखौनो दिनैहाय नोंथांमोननो दिन्थिबाय जोंनि माखासे गामिनि थासारिनि हालोद आरो जोंनि लामानि माखासे थांफैनि समस्या आरो जोंनाव ढेर समस्या दंबायो बेखौथ' बुंबावाखैसो आङो बुंगोन आं लासैनो बिरादनो जोंनाव आरो माखासे समाजारि जेंनाबो दंबायो दाथ' आं थांफैखौसो एसे दिन्थिबाय जों गामिनि माखासे हालोदफोरखौ आरो खिन्थु जों गामिनि अनगायैबो बेलेग गामियाव बिराद खामानि दंबायो मावनो गोनां आरो जेरैहाय लामा दालां ओरैजाय दाखालि आं माजुरबारियाव थांदोंमोन ना माजुरबारि गामियावथ' बाब दालाङानो गैया लामाबो गैया आं बैजों गाखोलांफानोसै ओमफ्राय आरो ओरैजाय दंबायो जोंहा ओरैजाय बे ढेर गामि दं आरो आंखौ लांफादो बे फंबायजों थांफा ओरै जोंखै मानो थाङा नोंसोरो ओरै जोंनि लामाजोंहाय ओरैजाय लामायानो गाज्रिथारलै बे जराव ओंखायनो थाङा लामाखौ जाजानो लुगैना लुगैया नोंसोरो लुगैयोना जायाखैसो नङा होमबा लामाखौ होमबा जाजानो लुगैयो मोजां जायोब्ला लामा जाबा गारिफ्रा खस्थ' मोनो ना बेनिखायनो थाङा आरोखि नोंसोरो ना
नुबाय दा नंखाय आं बिसिम फैनाय लोगो लोगो थम थम खनबेसे बारलांखो दहाय आं न'निफ्राय थाबायबोनायाव माने बेसेबां गोजान थाबायबोबाय ना साइकेल फैयो ना बाइक फैयो ना नै स्वयं माने थम थम सालायग्राफ्रानो बुंबाय माने लामा गाज्रिखायनो थांला जाहैबाय ओंखायनो बिथांमोनहा जायफ्रा दिनै हाथाय जाग्रा बिथांमोनहा माने थाबायनासो फैनांसिगौ जाहैबाय आरो ना ओरैबायदि जारला समस्या जोंनि समस्याया दालाय नोंलाय आंनिफ्राय फैसा लागोन लायाब्रा ससेल' गाखोनायखौलाय नांलायला लामा लाना नंगौ बेनिफ्राय ओंखारबाय ओंखायनो उन हालि हालि थम थमानो थम थम खिन्थु जोंनि लामाजोंसो गैया बिराद फाग्लालै जोंनिखिजाय लामाया आं दिनै बेखौनो नोंथांमोननो दिन्थिबाय नोंथांमोना माबायदि मोनखो मोजांथ' मिथिला आङो नोंथांमोनासो मिथिगोन नङा होमबा मोजां मोनदोंबा नोंथांमोननि खोथासै कमेन्ट बक्सआव लिरना हरदो